माने लेखाखौ गथ' गथायफ्रा लेखाखौ आबै आबौमोनहा लेखाखौ फरायनांगौना फरायनाङा? फरायनांगौ, मावनांगौ, होनांगौ, हेफाजाब होनांगौ। बारि बागान दङब्ला हाग्रा हुग्रा जायोबा एवनांगौ ना एवनाङा? एवनांगौ। ओमफ्राय बिमा बिफाया लोमजायोबा साजायोब्ला बायदि रोखोमनि जायोबा डाक्टार अजा हमनांगौ ना हमनाङा? हमनांगौ। बिमा बिफाखौ फिसाफ्रा नायनांगौ ना नायनाङा? नायनांगौ। ओमफ्राय गुबुननि गथ' गथायफ्रा बेबायदि नायनांगौ ना नायनाङा? नायनांगौ। जोंनियाबो नायनांगौ, गुबुननियाबो नायनांगौ ना? नायनांगौ। बेखायनो बे आमाइमोनहा एडभाइस होदों आरोना, गाव गावनि न'आव खामानि मावै दावै जानांगौ, लोंनांगौ, थानांगौ, आरो लिरनाय फरायनायावबो गोसो होनांगौ, गेलेनायावबो गोसो होनांगौ, साख्रि बाख्रि माबानायावबो गोसो होनांगौ। बे आमाया बेखौ बुंदों आरोना। अमा थावख्रि होनो बेखौ। खै बिगासो गायदों? गैयालै जोंनि नङा बियो। ओमफ्राय बेसेबांसो मोनो होनोमोन? 30-35,000। 30-35,000 मोनो। खै बिगासो दङ? बेहाय माखासे थायाखैना। 이거 집에요, 오늘. kom지가 아래 뭐? 비가. 지금 30-35,000 मोनो आरोना। ओरैनो जेनेबा बे गयाथ' नोंसिना होमबा? ओमफ्राय 35,000सो जेनेबा मोनो। ओमफ्राय गथ' गथायफोरखौ गायनांगौ ना गायनाङा नों मा बुङो? बेबायदि गायनांगोन गथ'फ्राबो। बेबायदि गायनानै? बेबायदि गायनानै जालांनांगोन ना। फैसा थाखा आरजिनांगोन। बिदि आरजिनांगोन आरो। बेखायनो बयखौबो एडभाइस होदों, माने फैसा थाखा आरजिनांगौ आरो MA BA फरायनांगौ फरायनाङा? फरायनांगौ। फरायाबा बोरै माबालांनो हागोन? बोरै दैदेनलांनो हागोन गावनि इयुन लाइफखौ ना? बेबायदि आरोना। बेखायनो फरायनो होदों बयखौबो। खालि नोंनि आंनिल' गथ' नङा आरो गथायनिखौबो होनदों आरो बयखौबो होनदों। गथ' गथायफ्रा माने फरायनानै MA BA फरायनानै साख्रि बाख्रि लाबा गावनि आथिङाव गावनो गसंनानै थानो हायो ना होमबा? मोजाङै फरायथोंसै आरो। खैरोगुरि? बिजनि खैरोगुरि। गय खान्थाल ग्रोम ग्रोमथारनो गासिबो। नारें खाजि गायनानै फैसा थाखा खामायनांगौना खामायनाङा बेखौ मादैया बुंहरदो दे। ओमफ्राय गय, फाथै जायखिजाया मोनसे बेफार खालामनानै गावनि उदैखौ सुफुंनांगौ ना मादै? ओमफ्राय खै बिगा गायदों मादैमोनहा ओरैनो? जोंनिया बिगाथामल'सो। नारें खाजिया ना? ओमफ्राय दस्राफ्रा बेसेबांसो गायदों? बेलेगफोरनिखौ सोरहाबा 15, सोरहाबा बिगाबा बेफोरबायदि गायदों आरोना। 5 बिगा। गय गायदों मादै? दासो गोरलै। ओमफ्राय दस्रा गामियाव गायदोंना गायाखै? गामिफ्राव गायनायाथ' मेरला दङ। ओमफ्राय मालाय खामाय जानाय मानसि जानाय दं। ओमफ्राय मानसिफ्रा बेबायदि गय, खान्थाल, थाइजौ, ओमफ्राय बागान, नारें खाजि, ओमफ्राय बेफोरबायदि गायनानै गथ' गथायफोरखौ फोरोंनांगौ ना फोरोंनाङा मादैया बुंहरलाय? फोरोंनांगौ। फोरोङो बिदिनो सोरबा मालाय गोबां गायनायफ्रा बिदिनो गथ'फोरखौ सरकारियाव नागारबाय, सोरहाबा प्राइभेटाव नागारबाय आरो। फैसा थाखा खामायनानै फोरोंनांगौ ना? ओमफ्राय MA BA फरायनांगौ ना फरायनाङा? फरायनांगौ। फरायनांगौ ना? फरायनांगौ। साख्रि बाख्रि लानांगौ ना लानाङा? लानांगौ। बेबायदि बागान गायनानै बयबो जिउखौ खुंलांदों। सोरहाबा साख्रि लाहोनो हाबाय, सोरहाबा बिदिनो बेफार फालांगि फोरोंनो हाबाय। बयबो फोरोंनो नाजालायदो बेबायदिनो। ओमफ्राय नै आनै दङ नै जोंहा आनैया। ओमफ्राय नैबे आमाइमोनहानो माबोरै गामिया? गामियाथ' मोजाङै सोलिगासिनो दं, जेबो डिस्टार्ब गैया, मोजाङै सोलिगासिनो दं दासान्दि। जोंथिं दासिमबो बे लामा क्लियार जाजोबाखै लामाया। सरकाराथ' जोंखौ थांलाय फैलाय खालामो नुलांबाबो सरकारा जोंखौ मदद होनाय गैया रावबो। फोथारावबो जों गथ'फोरनि फुटबल गेलेनाय आरिनाय हाबुर सुबुर जायो, बेयावनो गेलेसोमलाबायो गथ'फोराबो, नायफैयो जेबो माबा होआ सोरखाराबो। थारमाने खोथा जाहैबाय जों एथ' गोबावनिफ्राय जोंनि बैसो जेनेबा भट होनायनि बैसो जाफुनायनिफ्राय जों भटखौ होबोगासिनो दङ। सरकारा जोंनि गामियाव माबा मोनसे मोजां सुबिदाखौनो दासिमबो नुवाखै नामा, नायफिनाखै नामा? खै बोसोर माने बेफोरखौथ' जों गोसोआव गैया, जों दासिमबो नुनो मोनाखै। खुनु माने लामायानो होन बा दालां सालांफोरानो होन, बेफोरखौथ' जों दासिमबो नुनो मोनाखै। जों भटखौथ' दासिमबो होनायखौ गाराखै, होगासिनो दङ। सरकारा जोंखौ नायसननो रोङाखै नामाथाय? माबोरै जाखो बियो? जोंहाथ' साननो गोनां बाथ्रा दङ।
आच्चा खुलुमबाय फैगौ बोसोराव जाय मानसिया जों भट होनानै जाय उइनाराव थांगोन बे मानसिया जोंनो माबा मोनसे सुबिदा लामायानो होन जिखुनु दालां सालाङानो होन खेथि बाथिनि गायनाय फुनायनि बान्दो दंग'आनो होन जोंनो नांगौ बेखौ नङाबा खिन्थु माने जों उनाव मिन्थिफिनलायनाय जायोबा जोंबो भटखौ होनाय नङा जानला मोनला